आं गिबियावनो रायजो राजानिसिम खुलुमनाय बावहरबाय। बिनि उनावनो प्रेसनि सुबुंफोरखौ आं साबायखर बावनानै दिनैनि बे प्रेस मिट खालामनाय जाहोनखौ आं बुंना होनोसै। दिनै आं निजे मिथियामोन, नाथाय जों ब्लकनि सेक्रेटारिनिफ्राय मिथिहरनाय जाबायदि थांनाय 8 नभेम्बर खालि जोंनि सुबनखाता VCDCनिनो सोद्रोमा समिन बैश्यनि मुङै PMAYGनि न'नि रां जाख्ल'नायनि खोथा पेपाराव ओंखारनायखौ मिथिनो मोनबाय। रां जाख्ल'नाय होनाथ' जों जुदि बेबायदि बुंनो हाया, मानोना आं जेब्लानिफ्राय आङो बे बिथांमोन मेम्बारखौ मोनदों, अब्लानिफ्रायनो आं इमानदारियै जोंनि मेम्बारफोरा खामानि मावनायखौ मोनदों आरो बिसोरनिफ्राय आं जेबो खोनानो मोनाखै दि जों सोरनिफ्रायबा फैसा लादों होननानै जों खोनानो मोनाखै बा मिथिनानै मोनाखै। गतिके बे बेलायाव सोरबा जोंनि बेरेखा हानजा एबा सोरबा सुबुङानो जोंनि VCDCनि बा UPPLनि मावनाय दांनायफोरखौ गाज्रि मोननानै बिनि हेंथायै अपप्रचार खालामनो थाखाय बेबायदि खालामदों जानो हागौ। बे समिन बैश्यनि एगेन्स्टआव जि रां जाख्ल'नाय, न'नि नामै रां जाख्ल'नाय, बे सरासर झुट होननानै आं बुंनो सानो। बेखायनो दिनै आं बे खोथाखौ पेपाराव जा खोथा ओंखारदों बेखौ नेवसिनानै दिनै स्पष्टीकरण होनाय जाबाय। दिनै बिथांमोनखौ ओरैबायदि उल्थायै अजद दैखांबाय थानाय बबेबा खोनाबाय थानो मोनो। दिनै गमामायैनो पेपाराव ओंखारनायखौ आं गोसोआव दुखु मोननाय मोनदों। दिनै जोंहा BTCनि CEM मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि 25 नं बागानपारा बियाबाव कातिराम बर'नि दैदेननायाव जोंनि बागानपारा बियाबाव जौगालुनि जा खामानि मावदों, जौगालुनि जा खामानिफोर सोलिबायदों, बेफोर मोजां सोलिगासिनो दङ आरो बे जौगानायखौ रायजो राजाया नुदों आरो रायजो राजानि बे जौगानायखौ नुनानैनो बिथांमोना मेगन सानानै बेबायदि अजदखौ होदों होननानै आं सानो। जे दिनै जोङो सुबनखाता VCDC आरो प्राइमारिनि सिङाव जे दिनै समिन बैश्य बिथांनि मुङाव माखासे पेपार बातरियाव जे मोनसे माबा ओंखारदों। दा बेवहाय जे दिनै जोंनि जे UPPL सरकार, बे सरकारनि दैदेनगिरि जोंनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि बागानपारा समस्ति बेवहाय जोंनि स्पिकार सारनि दैदेननायाव जे दिनै PMY नि जिथुनाखि न'नि फैसा जाख्ल'यि जों बेफोरबायदि दिनै खोनानो मोनदों। नाथाय जोङो दिनै जोंनि UPPL सरकारनि समाव जों दिनै जिथु जाख्ल'नाय, बे जाख्ल'नाय गैयै खामानिफोरखौ दिनै मावगासिनो दङ। दा बेफोरबायदि जाख्ल'नाय गैयै खामानि मावनायखौ नुनानै जोंनि बिरोधि पार्टिफोरा माखासे जोंखौ हिंसा खालामनानै जोंखौ बोरैहाय दायनिगिरि खालामनो हागोन बेखौ बिथांमोना नोजोर होनानै जे दिनै जोंखौ नाम खालामनानै बायदिसिना बिदिनो नंखाय बाथ्राफोरखौ फोसावगासिनो दङ। दा बेखायनो जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनो गोनां जाबाय, जाहाथे जोङो दिनै सुबनखाता जे प्राइमारि हिसाबै जों रावखौबो जाख्ल'नो होआखै आरो जाख्ल'नोबो जों होनो हानाय नङा।
सोरबाया जुदि जोंनि बिरोधि खालामनानै जुदि जाख्ल'नाय खामानिखौ मावदोंब्ला जों बेखौ थोंजोङै नोजोर होनानै बिथांखौ जोङो गभर्नमेन्टआव जेरै रुल दङ बे रुल बायदि जों बिथांमोनखौ साजा होगोन। दा बेखायनो जोङो थोंजोङै बुंनो सानदों जे जोंनि गभर्नमेन्टनि जेनाखि रुल बे रुल बायदियै जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ। दा बेखायनो जोङो जाख्ल'नाय गैयि खामानि मावगोन आरो मावलांबाय थागोन। बेखायनो आङो दिनै बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना जानला मोनला बेबायदि नंथारै बाथ्राफोरखौ बुंनानै जाहाथे जोंनि UPPL सरकारखौ बदनाम खालामा, बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बेफोरबायदि जानला मोनला नङै खोथाफोरखौ जाहाथे बुङा। बेखायनो आङो जोंनि सुबुंखाथा प्राइमारिनि जानानै आङो बेखिनिखौनो खावलायबाय। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।